गंसे कलेज दंमोन। बै कलेजनि सानै फरायसाया जोबोर फरायनो हायोमोन। गासिबो एग्जामावनो सानैनि पारसेन्टआ समान समानमोन। बै फरायसाफोरनि मादाव सासे फरायसाया जोबोर दोहोनि नखरनि फरायसामोन आरो सासे फरायसाया जोबोर गोरिब नखरनि फरायसामोन। दोहोनि नखरनि फरायसाया बै गोरिब नखरनि फरायसाखौ जोबोर नायनो बायोमोन। एचएसनि जोबथा आनजादाव बिसोर सानैबो समान समान पारसेन्ट लानानै टपआव पास खालामदोंमोन। बेखौ नुनानै दोहोनि नखरनि फरायसाया गोरिब नखरनि फरायसाखौ जोबोर रागा जोंखांनायसै। जाय सानखालि रिजाल्ट होदोंमोन बै सानखालि बै दोहोनि नखरनि फरायसाया गोरिब नखरनि फरायसाखौ जोबोर लाजि फोनांनायसै। 5 बोसोरनि उनाव आं MBBS डक्टर जागोन आरो आंनि हस्पिटालाव नोंनो सुइपारनि खामानि होगोन। बिदि बुंनानै बै गोरिब नखरनि फरायसाजों चेलेन्ज नांनायसै। बै गोरिब नखरनि फरायसाया रावनिबो सिगाङाव जेबो बुङालाबानो मिनिस्लु मिनिनानै थांनायसै। बेनि उनाव दोहोनि नखरनि फरायसाया MBBS फरायहैनायसै आरो गोरिब नखरनि फरायसाया गंसे फिसा साहा गला बानायनानै बेयावनो गावनि सिमांखौ जागायजेननायसै। 5 बोसोरनि उनाव बै दोहोनि नखरनि फरायसाया MBBS पास जानायसै। बेनि उनाव बियो गंसे प्राइभेट हस्पिटालाव खामानि मावनो हाबहैनायसै। बै हस्पिटालाव हाबनानै नुहैबायदि गोदोनि गावनि कलेजनि लोगोफोरा बै हस्पिटालावनो माबा माबि खामानि मावगासिनो दं। नाथाय बियो जेब्ला बै हस्पिटालनि अनारनि रुमाव हाबहैयो अब्ला बियो गोमोहाबदोंमोन। बिनि मेगना बै अनारखौ नुनानै फोथायनो हायाखैमोन। जाय मानसिखौ बियो MBBS डक्टर जानानै गावनि हस्पिटालाव सुइपार मावहोगोन होननानै बुंदोंमोन। बै सुबुङानो बै हस्पिटालनि मालिक। बै मानसियानो दिनै गावबायदि 4-5 MBBS डक्टरफोरखौ फिसिगासिनो दं। बियो फिसा साहा गला होनानै 2 शपिं हलनि मालिक आरो 2 प्राइभेट हस्पिटालनि मालिक जानो हादोंमोन। बै सानखालि बै दोहोनि नखरनि फरायसाया चेलेन्ज लायाखैमोन। बै सानखालि बै निखावरि नखरनि फरायसायासो चेलेन्ज लादोंमोन। बिनि मिनिस्लु मिनिनायानो मोनसे जोबोर गिदिर चेलेन्जमोन। आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बे मेसेजखौनो होनो नागिरदों दि नों सिमांखौ ओरैबायदि ला जेन नोंनि सिमांखौ रावबो साननोनो हाया। नोंनि साननाय बायदि रावनिबो गोसोआव साननाय फैया। चेलेन्जखौ खुगाजों नङा थुलुंगाजोंसो लानांगोन। रावबो सानस'नो हायैखौ सान, रावबो मावैखौ माव। अब्लासो नों बयनिबो सिगाङाव थांनो हागोन। नङाब्ला नोंबो बै MBBS डक्टर बायदि सोरनिबा आथिं सिङाव खामानि मावनांगोन।